गाबोननिफ्राय 4 आरो 5 फेब्रुआरि साननैनि हाबाफारिजों बेवहाय तामुलपुर एमएलए काप भलिबल चेम्पियनशिप जों बेवहाय खुंनो लादों आरो बेनि गुबै थांखिया जाहैबाय मा जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बा जोंनि गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाग्रा जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो दिनै बे भलिबल कापखौ बेवहाय खुंनाय जागोन। दा बेयाव आसामनि लोगोसे भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेवहाय हानजाफ्रा बाहागो लागोन। 9 हानजाया बेवहाय बाहागो लागोन। दा बेखायनो आं गाबोननिफ्राय जानो गोनां जि भलिबल बादायलायनाय बे बादायलायनायाव तामुलपुरनि बयखौबो बाहागो लानो नुजाथिफैनानै बयखौबो थुलुंगा होनो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो बे भलिबल बादायलायनायाव बाहागो लानो गोनां हानजाफोरा जाहैबाय जेनेबा पान्जाबनिफ्राय बाहागो लागोन, उत्तर प्रदेशनि वारियर बाहागो लागोन, तामुलपुरनिफ्राय बाहागो लागोन, सरभकनिफ्राय बाहागो लागोन, टंलानिफ्राय बाहागो लागोन, आसाम पुलिसनिफ्राय बाहागो लागोन, एससीबी इलेक्ट्रिसिटी बोर्ड आसामनिफ्राय बाहागो लागोन। बेबायदिनो गोबां मोजां मोजां क्लाब बा टंलानिफ्राय बाहागो लागोन हानजाफोरा जोंनि बे बादायलायनायाव बाहागो लागोन। दा जों आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा नैबे खेलानि गेजेरजों एसेबाबो थुलुंगा मोनगोन आरो थुलुंगा होनायजों लोगोसे इयुनाव जोङो साफा साफा मोजां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेगिरि सोरजिनो हागोन होननानै तामुलपुरनिफ्राय बे थांखिजों नैबे भलिबल जोंनि चेम्पियनशिपखौ खुंनाय जादों।